गतिके बुंलायनाय नांलायनाय रायनाय बांसावनाय बे मायाव खामानियाव नाङो बे खुनु खामानिनि जिनिस नङा गतिके नांलायनाय खमलायनाय गाज्रि मुं सोलायनाय बेफोरखौ जों बावनांसिगौ आरो जों माखौ जोंनि जेनेरेसननो जों मा फोरोंनो लुबैदों जोंनि गथ' गथायनो फंबाय बिनानावनो जों मा फोरोंनो नागिरदों जोंनि फंबाय बिनानावखौ जुदि मानसि खालामनांगौ गोजौआव लांनांगौ बिसोरनि साननाय हनाय बेबहार पातियाबोथ' थिग जानांगोन होमब्ला जों जुदि सेनियर जानानै गाज्रि गाज्रि खोथा नांलायनाय खमलायनाय जोंनि बर' रावाव जेखौ गालखाब गैयै होनना बुङो बेथ' समायलाना दिनैनि दिनाव बेखौ नांथारला जोंनि खौसेथि अनलायनाय जोंनो बेखौ दिनै दिपेन बर' बिथांखौ आं सोंगोन नोंथाङा बिजेपिनि एजेन्ट ना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट इउ दिपेन बर' whether you are the president of ABSU or you are the agent of BJP दिनै नोंथाङा मुखायाव नोंथाङा जार्सिखौ गानदों एबसुनि प्रेसिडेन्ट आरो नोंथाङा खामानि मावगासिनो दं बिजेपिनि एजेन्ट हिसाबै नोंथाङा बे समावहाय बबे इनकाम सर्सजों नोंथाङा हेलिकप्टार गाखोनो हानाय गोहो बोरै मोनखो आरो नोङो बोरै जाय गभर्नमेन्टआ जाय बिजेपि पार्टिया डाबल इन्जिन जेनाखि सरकार स्टेटआवबो बिजेपि सेन्ट्रेलावबो बिजेपि नोंसोर जे बुङो बिटिआर गोजोन गोरोबथा बिराद गिदिर गोरोबथा बिराद मोजां गोरोबथा बे गोरोबथाखौ दिनै 4 बोसोर जाबाय मानो मावजादिया नोंसोर मानो आखरे फालन खालामजादिया आरो दिनै फालन खालामजायैयावबो आरो नोङो बिजेपिनो भट बिबावबाय बेनि मिनिङा मा बेनि मिनिङा मा थारमाने इउ आर दा डाइरेक्ट एजेन्ट अफ बिजेपि नामाव नों एबसुनि प्रेसिडेन्टखौ लादों दिनै नोंथांमोनहा 18 बोसोरनि बारा लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गुबुन बबेबा मोनसे पार्टियाव हाबोबा बेखौ नोंसोर सोंखारियो बुङो जे फरायसाफोरखौ माने पलिटिकेल पार्टियाव मानो सोनांगौ मानो फरायसाफोरखौ पलिटिकेलाइज खालामजोबखो दिनै नोङो सासे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै नोंथाङा हेलिकप्टारजों सनितपुरनि खैलाजुलियाव बिजेपिनो भट बिनाया बे पलिटिकेल जायाखै नामा नों निजेनो देखुन पलिटिकेल दिपेन बर' बे नोंथांनि मा आदर्शखौ दिनै फोरमायदों दिनै नोंथांमोनहा बिटिसिआर एकर्डखौ कारज'करि खालामनो होनबाय थायो नोंसोरो दिनै बिजेपिनाव बुंनांगौमोन डाबल इन्जिन सरकारखौ जे सुक्ति मथे एनडिएफबिनि गासिबो केडारफोरखौ जेलनिफ्राय हगारजोबनांगौ नोंसोर दाबि होनांगौमोन दिनै बिथांमोननि गासिबो केसखौ हाइनियास नन हाइनियास गासिबो केसखौ उइथड्र खालामनांगौ होननानै नोङो दाबि होआलासिनो रन्जन दैमारिखौ गहोनांगौ अब्लासो भट होनाय जागोन बेबादि दाबि होआलासिनो डाइरेक्ट नोङो बर' रायजो राजानिफ्राय हेलिकप्टारजों थांनानै बिजेपिनि इलेक्सन केम्पेन मानो खालामहैखो नोंथ' बुंनो हायोमोन ना जे एनडिएफबिखौ गासिबो केसखौ उइथड्र खालामाबा रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे गोबां केडारफोरखौ जेलनिफ्राय सख'आबा जोङो बिजेपिनो भट होआ नों बेखौसो बुंनांगौमोन दिनै मा जाखो गासिखौबो जेबो मावालासिनो नोङो भटसो बिबावबाय होमबा नोङो डाइरेक्ट बिजेपि आरो नोङो बिजेपिनि जुदि एजेन्ट नङाब्ला हेलिकप्टाराव नों मालाबाबो हारसिं गाखोनो हाया इउ आर एनजयिं द एजेन्सि बेनिफिट नोंथाङा बेखौ लागासिनो दं आरो नोंथाङा दिनै गावखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट होननानै नोङो बिखाफोर जानानै बुङो दिपेन बर' लाजियाखै नोङो बेयो मा आदर्शखौ दिन्थिनाय जादों ना नोंखौनो नोङो बिजेपिनो गासिबो सारेन्डार खालामदों स' दिस इज इयर बिजनेस गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा लानाय लुथिनाय आरो व्यक्ति उदै स्वार्थ नोंनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय नोङो बे खामानिखौ मावगासिनो दङ नोंनि बे बेबहारखौ दिनै रावबो बर' रायजो राजाया बुजियै गैया दिपेन बर' नोङो बुंदोंमोन 2024नि आगोल बर' सुक्ति माने बिटिआर सुक्तिखौ फालन खालामाबा माने आन्दलन खालामफिनगोन बुंदोंमोन बहा थांखो नोंनि बे आन्दलना दिपेन बर' दिनै नोंसोर बेबादिनो नंखाय बांखाय थगायै जातिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंसोरो मिसलिड खालामगासिनो दङ जातिनि मेइन इस्युआवबा नोंसोर फाइट खालामनो हाया किन्तु नोंसोर बिजेपिनि थाखायबा रायजो राजानि खाथियाव थांनानै भट बिनो दिनै नोंसोर हायो हाय हे भगवान मा धरननि
नोंसोरो एबसुनि दैदेनगिरि जाखै बोरै नोंसोरो बर'फानि नाम लायो लाजिथाव नोंसोरो बर'फानि नाम लानो बर'फानि आदर्शआ टटेल सेक्रिफाइस सुप्रिम सेक्रिफाइसमोन ओमफ्राय नोंसिना जाहैबाय सुप्रिम सेल्फिश सुबिदाबादि दिनै बेखौसो जोङो नुगासिनो दं रायजो राजा आं दिपेन बर'खौ बुंगोन नोङो जुदि एनडिएफबिनि गासिबो सारेन्डारखौ बख'जोबनो हायोब्ला बा जेलाव थानायखौ बख'जोबनो हायोबा बिथांमोननि केसखौ नोङो जुदि दिनै हिमन्त बिश्व शर्मा सार सानबाय थायो बिनि दारै उथायनो हाजोबोबा आं बुंगोन नोंथांनि आङो बिजेपिनो भटखौ आंनो होगोन नैबे अमर सिंह ब्रह्मआ किन्तु एनडिएफबि बिथांमोनहा दिनै जेलाव आलाय-आथानि जानानै दं माखासेया सेन्टेन्स टु डेथ मोननाय लाइनाव फैगासिनो दं बिसोरखौनो सौखौगो इलेक्शननि आगोल जुदि नोंथांमोनहा रन्जन दैमारि आरो गासिबो केडारफोर जायफोर जेलाव दं बेखौ सौखौग्रोनो हायोबा बिसिनि केसखौ उथायनो हायोबा अमर सिंह ब्रह्मआबो बिजेपिनो भट होगोन इउपिपिएलनो भट होगोन आरो खामानि मावफागोन आं दिनै बे प्रेस मिडियानि दारै नोंथांनो खोथा होबाय बे जिनिसखौसो नोङो डिमान्ड होनांगौमोन नाथाय दिनै नोंथाङा मा मावखो नोंसोरो दिपेन बर' प्रमद बर' ओरैबायदि थगायसुला जाथिखौ बेफारि खालामग्रा जाथिखौ फाननानै जाग्रा बिजनेसमेन नोंसोरो दालाल नोंसोरो नोंथांमोनहा दिनै गभर्नमेन्टनिफ्राय सिं थफ्ला लायै बेबादि नोंसोरो हारिखौ माने भटनि बेलायाव नोंसोरो गेम गेलेगासिनो दं नोंथांमोननि प्रफेसना बेनो दिनै नोंथाङा प्रमद बर'खौ आं बुंगोन बिथाङा बुंदोंमोन सुक्तिखौ 6 मासनि गेजेराव जुदि खार्यकरि खालामाबा आखरे फालियाबा सेन्ट्रेल मिनिस्टारनि दरखं मोखाङाव थांनानै आङो फासि नांनानै थैगोन होनलायलायदोंमोन प्रमद बर'आ बहा थांखो प्रमद बर' बिटिआर सुक्ति पालन जायाबा आखरे 6 मासनि गेजेराव सेन्ट्रेल मिनिस्टारनि दरखङाव फासि नांनानै थैगोन आं होननाया जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै दिनै ससियेल मिडिया इउटुबाव बुंजोबो लाजियासै नोङो दिनै 6 मास जाखो 6 मास बारनानै 3 बोसोर बारबाय 4 बोसोराव आगान होबाय इमप्लिमेन्ट जायाखिसै दिनै नों मानो फासि नांनो हाजिया नोंलाय प्रमद बर' थगायसुला जातिखौ थगायनानै जाग्रा आरो दिनै नोङो मोनसे समाव बुंदोंमोन एबसुनि खुन्थियाखौ फ्लेगनि खुन्थियाखौ गोबानानै रायजोफोर बर' रायजो मोनाबा आङो बिटिसिआव इएमबो एमएलएबो जाया ओमफ्राय माने जेबो जाया एमएलएबो जाया इएमबो जाया एमसिएलएबो जाया आरो आं गावबुराबो जाया होनदोंमोन दिनै बर' रायजो मोनाखिसै मा जाखो नोङो गावबुराबो जाया होननाय मानसिया दिनै मा पद लाखो नोङो लाजियाखै नोङो बोरो नोंना स्पेस माने गोदो नोंसोरो 500 थाखा सासेयाव लानानै न'खरसेयाव 2 3 फर्म फिलआप खालामनानै साख्रि होगोन होननानै नोंसोरो रायजोनिफ्राय न'खरसेयाव 500 1000 1500 2000 सोरनावबा 3000 नोंसोर लाना फैदोंमोन सासेयाव 500 करिया साख्रि होगोन होननानै बहा थांखो नोंसोरनि बे साख्रि होनाया दिनै बे रायजो राजाफोरनो 500 थाखानि नामै फर्म फिलआप खालामनानै फाननानै नोंसोरो साख्रि होनो हादोंना बहा होगोन नोंसोरो दिनै नोंसोरो बुंदोंमोन गासिबो नोंसोरो भेन्सार स्किमफोरखौ गभर्नमेन्ट खालामनो होनदोंमोन बहा थांखो प्रमद बर' दिपेन बर' बहा थांखो नोंसोरनि बे गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज खालामनाया दाखालि नोंसोरो 10टा कलेजखौ नोंसोरो गभर्नमेन्ट जाबाय होननानै मिसा डिक्लारेसन होबाय एकदम 200% भुवा जोङो बे भुवा डिक्लेयार होनायावनो जों सानखादों जों गोरों मानसि गभर्नमेन्टनि अफिसार मानसि जों सानखादों जे खुनु गभर्नमेन्ट लेटार फाइनान्सनि कनफारेन्स लेटार बुंनो हायाखै जेबो होनो हायाखै ओमफ्राय हायार एडुकेसननि डाइरेक्टरनि जेबो लेटार रिफारेन्सआव बुंनो हायालासिनो बोरै कृष्ण फदुआ माने घोषणा होखो डिक्लेयार होखो जे 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय लाजियाखै बहा थांखो दिनै बिक्रम दैमारिनि आरटिआव मा ओंखारखो बोले बिनि थाखाय खुनु फाइनान्स बाजेट जेबो सेंसन जायाखै प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा गैया जुदि होयोबा बिटिसिआ गावनि एसओपिडि फान्डनिफ्राय होनो हागोन लाजियाखै प्रमद बर' दिपेन बर' बेसेबां मिथ्या थगायनो सानदों नोंसोरलाय बेसेबां थगायनो सानदों नोंसोरो दिनै बुंदों बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरसिन बिराद साबसिन होननानै न' बिटिसिआव जोङो जेरैबादि 6 सिडुलनि आन्दाराव मोजां
पावार एन्ड फांसन प्रभिजन मोनदोंमोन नोंसिनि बिटिआर एकर्डआव बे जिनिसखौ धंस खालामजोबनाय जादों जायनि फलाव नोंसोरो दिनै 6 शिड्यूलखौ धंस खालामनानै जेनेरेल मोनसे पन्चायती राज सिस्टेमनि एडमिनिस्ट्रेसन नोंसोर बिटिसिआव होगासिनो दं बेसेबां दुखु गोनां बिटिसि 6 शिड्यूला ट्राइबेलनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद माने रक्षा कवचमोन जोंनि हा हु पलिटिकल राइट कालचारेल राइट लैंग्वेज राइट लैंड राइट गासिखौबो बियो प्रोटेक्शन होनो हानाय गोहो दंमोन नोंसिनि बिटिआरआव बे जिनिसखौ नोंसोर धंस खालामदों खासा वाटार बडिज ग्राजिं फिल्ड दिनै मानो आसाम गभर्नमेन्टआव हरखो नोंसोरो बेखौ प्रोटेक्शन होनायनि दायथ'आ बिटिसिआनि इटसेल्फ लैंड एंड रेवेन्यूनि बिनि खाजोना होनाय फाट्टा होनाय प्रोटेक्शन होनाय एनक्रोचमेंट इलिगेल एनक्रोचमेंटखौ होखारनाय इभिक्शन खालाम दायथ'आ बिटिसिआव दंखायो मानो बेखौ आसाम गभर्नमेन्टआव हरखो नोंसोरो बिटिआर सुक्तिनि दारै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनायखौ नोंसोर मानो खोमाखो बिटिआर सुक्तिनि दारै आरो बे बिटिआर सुक्तिखौ नोंसोरो बिराद गिदिर होनबाय थायो बोरो नोंसिनि बे इउनिभार्सिटि एनआईटी मेडिकल साइंस कलेज माबा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन होननाय बहा थांखो दाखालिनि दिल्लीनि नोंसिनि डिसकासननि माइनसखौथ' दिनै बयबो रायजो राजा नुबायना होमबा आखरे आखरे फालिनायाथ' दुरे थाक नोंसिनि डेभलपमेन्ट पेकेज जेसेबां दंमोन मोनसेबो जाया होननानै दिनै माइनसआव ओंखारबाय लाजियाखै दिपेन बर' आरो बेफोरखौ गासिबो नेग्लेक्ट खालामजानानै नोंसोरो न'वेर खालामजानानै आरो दिनै बिजेपिनोसो भट होनो बिबाय थांनाय नोंसोरो गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्राय एग्रिमेन्टनिफ्राय स्टेटआवबो बिजेपि सेन्ट्रेलावबो बिजेपि मानो नोंसोर मोनसेबो गिदिर जिनिस बिनानै लानो हादिया नोंसोरलाय लाजियाखै नोंसोरो आरो दिनै आरो बिजेपिनोसो भट बिबावबाय नोंसोर बेसेबां दुखु गोनां लाजिथाव बाथ्रा दिपेन बर' नोङो सासे बेक्तिगत हारसिङैब्ला जों जेबो बुङामोन खिन्थु नोङो जातिनि थैनाय थांनायनि सानग्रा मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफाद जायखौ बयबो आसा खालामो मिजिंथियो बेबादि आफादनि नों सासे प्रेसिडेन्ट जानानै दिनै नोङो डाइरेक्ट बिजेपिनि एजेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दं प्रमद बर'नि एजेन्ट हिसाबै नों खामानि मावगासिनो दं दा बे जोबोद दुखु गोनां जातिनि थाखाय बिनिफ्राय देरसिन थगायनाय जेबो गैया नंखायनो आं दिनै खावलायगोन रायजो राजा बिथांमोनहा बिथां दिपेन बर' प्रमद बर'नि एक्टिभिटिस बिसिनि सलन फलन बिसिनि खोथा बुंनायफोरखौ दिनै दाबाव कम्पेयार खालामनानै नाय ससियेल मिडियायाव दंगासिनो दं बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोआव ला आरो बिसोर जे एक्सुवेलि जातिखौ थगायनानै जागासिनो दं दिनै रायजो राजा बे जिनिसखौ माने साननानै नायनांगौ